जोंनाव आलासि जाफैदों मामाया आंखौ साबस्क्राइब खालामखाबायनो नै खालामबाय गोजायाव थुखाबाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय ब्लॉग नै जोंहा दिनै नाथुर गिदिर गिदिर जागोन बे माबा एवथ्रमदोंल' नामा ओमफ्राय दा नैबेजों बिदि एवसिगोन गामियाव थांनो नागिरदों दादिमोनाव नायलाय बे दाम फारि खारनायनि थाखायनो माबायदि गाज्रि जाजोबो अभार वेट थिखोनानै जोंहा फेर होनो ना इलेक्ट्रिक रिक्सा होनो ना टट' होनो आंथ' फेरसो होनो जाथांगासिनो खर'आनो गावसोमोन सौदावनानै बेना सौदावनानै लामायानो मोजां नंथारा फेर होनना इलेक्ट्रिक रिक्सा होनना टट' होनो पिलपिलि बिबार खेबलायलायबाय आंहा सौफैबाय जोंहा दा गयनि बिसिना नै जा मोजां बिबारा न'आव जानो लाखिनाय नैबेबो जा मोजां फ्रेन्ड्स आनारस जानोसै जोंहा जों थांफिनसै आखाइ हमलायलायनानैसो थाबाय आयौ थांफिन नैबे स्कुल गामिनि बै जों दहाय माबाफ्रा एम्फौफ्रा दहाय जों बैथिं थांदोंमोन गामि गेजेर गेजेर ओमफ्राय दा जोङो ओरै स्कुलथिं फोथार साइडथिं बिथिं फैबाय मानोना बिथिं लामाया साबसिन बैथिं लामाया बारा मोजां नङा जा अन्थाइ जा मोजां बार नै जोंनाव आलासि जाफैदों दे एम्फौ जालाय नोंथ' जाया एम्फौ जाया खांख्राइबो जागोन खांख्राइबो जाया एम्फौ लाथा मैथाजों खांख्राइ ओमफ्राय अनलाजों अमा ओमफ्राय मेवाइबो दं ओमफ्राय बानलु अफनसै खांख्राइ ओंजावोमोन खांख्राइखौ सेकेन्ड डेआव बारा भिडिअ बानायनाय जायासै इभनिं आंहा रल जाफैदों रल जा मोजांखा दिनै वेदारा अखाबो हाखांबाय ना फुरा ग्रिन जाजोब्बाय दंफांफ्रा बिलाइफ्रा फुरा ग्रिनारि रिल्स बानायनानै आंना आथिङा जाना फैगोन माबाथिं हाग्रामा ब्रिजथिं फैदोंमोन ओरैनो बेरायनो होननानै जा मोजां वेदार बाय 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 थांफिनसै जों दा गुवाहाटियाव रिटार्न जाफिनगासिनो माने थांफिनगासिनो गुवाहाटियाव ओमफ्राय दा जोङो बिजनियाव गय जानायाव थाबथाबाय आयं सुलेखा मोनाव लान्च खालामलांगोन आरो ओमफ्राय बिनिफ्राय थांबाय थानोसै गारिखौ दोनबाय ओमफ्राय दा हाबग्रोनोसै ओंखाम जाग्रोनोसै जोंहा सबायजों दाउ ओमफ्राय बे मा खुमब्राजों दाउ ओमफ्राय बे बोरमाजों आलु ओमफ्राय नैबे एम्फौ लाथा आरो बै निमु नैबे निम्बु ओमफ्राय नैनि बानलु ब्रह्म जाग्रोनोसै ना एम्फौबो जानोसै
बोरैसो बोरमा सोलाजोबलायबाय नै बिराद गोथावमोन आंना फुजियाम एकदम दल दामना होसिगोन दल दामना होसिगोन बिदि गेलेबाल' मोजां मोनथारो गेलेनो मोनबाल'खा जोंहा दा लान्च खालामखांबाय ओमफ्राय आयं सुलेखानाव ओमफ्राय बिराद गोथाव जादोंमोन आयं ओंखामफ्रा ओमफ्राय दा बिनिफ्राय थांनोसै जोङो ओमफ्राय आरो जोंजों दंबावो आयं सुलेखा ओमफ्राय मामा बिग्राय मामा ओंखाम जाबाय आं न'आव जाबोखादों ए न'आव जाबोखादों बेयाव जाफैयाखिसै आङो ओमफ्राय नै आरोबाव लाजिबाय मा क्लासाव फरायो नोङो खोन्थादो मा क्लासाव फरायो अबेहाय मा स्कुल स्कुला नै बाबा नाय जेबो नङा जाब्ला बिदि देनां नुबा नों लासै मामाया आंखौ साबस्क्राइब खालामखाबायनो नै खालामबाय गोजायाव थुखाबाय बयबो खालामदो बे नानिनि माबाखौ एसे सहाय खालामना हो मोजां जागोन गोजोन्थों आयं ओंखाम जाखांबाय आं जाबाय दाख्लै आं लिसु गेसाव जाहोनायालाय बिसिनाव गयखौ दायो लामायाव जानो लाखानोसै गयानो मोजां नङा जै होनोसै जोंबो बर' हारिनि नोंसोरनो थिग होनदों नोंसोरनो भबिष्यत नाजाबाय थादों नै सिफियावल' जाबाय क्लास आरो लाबावनोसै आंहा हेल' अगेन मैयाहाय फैखांनायनि उनावहाय आङो ब्लगखौनो खेबनाय जायासै ओमफ्राय स' आं दिनैसो देखायफिनसै मा हरफादों न'निफ्राय जोगोनार हरफादों ओमफ्राय सामब्राम हरफादों ओमफ्राय एसे आयौ थाइसे गबाय लिसु हरफादों एसे ओमफ्राय आलु र' आं बिदिनो देखायनोसै बहनथ'ला आलु ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय नैबे दालिम फिथाइ ओमफ्राय थाइजौबो हरफादोंमोन ओमफ्राय थाइजौखौ जाजोब्बाय दहाय नै बेहा थांफायाखैमोन न'आव हारसिं थालांदोंमोन बेहा ओमफ्राय माबायदि मोना हारसिं थालांनानै मोजां मोनदों मा मोनदों मोजां आयौ आंखौसो नुहुरबाय साया मा गेम गेलेगासिनो नोंलाय बाबल विच आरो नैबे मा जाया बे सोरजों सौजाया पिम्पल्स जादोंमोन आंहा पिम्पल्स जादोंना सोरजोंबा सौखुमा जालांदों नै ना स' होमबा आङो दिनैनि बे भिडिअखौ आङो बेयावनो एन्ड खालामनो सानबाय ओमफ्राय नोंसोरजों आङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन स' टिल देन see you guys in next vlog bye bye Indo bye bye and don't forget to like share and subscribe bye